Everyone माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनो थाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो बड'लेण्ड सोमावसारनाया जोबनानै थाखाय एबा जोङो बर' रायजो राजाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ गाराखै एबा बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महर होनो नाजाबोगासिनो दङ सोरबा सासे दैदेनगिरिया राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै राजखान्थिनि गादिखौ मोननानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ ज्राब दोनदों बड'लेण्ड सोमावसारनाया बैसोरखौ बाद दोनदों नाथाय दिनैनि समाव बड'लेण्ड सोमावसारफिननायखौ गोबाङानो राजखान्थिजों लोब्बा दं राजखान्थिनि आखाइ दं होननानै बुंदों बै समाव मानो ओंखाराखैमोन बिपि हानजानि सापर्टारफोरा होननानै बुंदों नाथाय बै समाव बेसो सोंथि जे बै समाव इउपिपिएल सरकारनि सोद्रोमा एबा इउपिपिएलनि मानसि गोजामोन नामा इउपिपिएलनि मानसिफोराल' बड'लेण्ड बिदोंमोन नामा बे मोनसे सोंथि बै समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव ना बिपिएफ ना इउपिपिएल ना बिजेपि ना कंग्रेस कुनु माने पार्टिनि खोथा गैयामोन नाथाय दिनैनि समाव मानो राजखान्थिजों माने रुजुलायबाय थाखो बड'लेण्ड सोमावसारनायखौ दासिम बर'नि जि साननाय जि हास्थायनाय बड'लेण्ड सोमावसारनाया दासिम जोबना थाखाय मानोना जों बड'लेण्ड मोनफुंनो हायाखै दा बेनो खोथाया दिनैनि समाव बेफोरबायदि बुंलायबाय थानायनि गोनांथि नङा जों बर' रायजो राजाया बड'लेण्ड सोमावसारगोन बड'लेण्ड मोनथायखौ जों उनावब्लाबो मोनब्लाबो मोनाब्लाबो सोमावसारलांबाय थागोन जेब्लासिम जों थैया एबा जों थैनानै थाङा दा खोथाया बेसो जोंनि गेजेराव बेफोरबायदि राजखान्थिजों लोब्बा दं राजखान्थिनि आखाइ दं होननानै बुंलायबाय थाबा जानाय नङा जोङो बर' रायजो राजाया दिनैनि दिनाव बिपिएफनि सापर्टारानो जा सोरबा इउपिपिएलनि सापर्टारानो जा जि बड'लेण्ड सिमांखौ जायनो सोमावसारगोन जायनो दाबिगोन जायनो बड'लेण्ड सोमावसारनायाव ओंखारफागोन बेजोंनो ओंखारफागोन सानदों नामा इउपिपिएलजों रावबो ओंखारला गाबोन इउपिपिएलनि सापर्टारफोरा सोरबा दैदेनगिरिया सोरबा बिबान मोननाया बड'लेण्ड सोमावसारब्ला बेजोंबो ज' ओंखारफागोन रायजो राजाया दिनैनि दिनाव बिपिएफनियानो जा राजखान्थिनि जि लोब्बा थानाय सुबुङानो जा बड'लेण्ड सोमावसाराव गासिबो ओंखारगोन मा सानदों नोंसोरो जे बिपिएफआ गोहोआव गैयैखाय गोहोआव फैफिननो थाखाय दिनै बड'लेण्ड बिफ्लादों आरो बेफोरबायदि जुदि बड'लेण्ड मोनलाब्ला बिफ्लादों होनदोंब्ला बड'लेण्ड मोनला बड'लेण्ड जाला होननानै डाइरेक्ट बुंखा मानो होनब्ला जों होमबासो रोखा मिथिगोन नङा होमबा रायजो राजाफ्राबो ओंखारनाय नङा जे बड'लेण्ड मोनलानो गेदेर गोलावानो बुंखाबाय दिनैनि दिनाव गेदेर गोलावानो बे बड'लेण्ड सोमावसारखौ बिपिएफनि हानजानिसो बिसोरो बिपिएफनि सापर्टारसो होननानै बुंनानै बर' रायजो राजानि सिगाङाव बुंनानै दोनोब्ला एबा होयोब्ला जोंथ' कनफिउस जाखागोन आरो मानो बेफोरबायदि बुंदों ओंखायनो बेफोरबायदि बुंस्लायस्लाय बड'लेण्ड मोनलाबा मोनला बुंखा गेदेर गोलावफ्रा होमबानो जोङो माने बड'लेण्डबो बिनाय नंला दा बेखौ जोङो नोंथांमोननो बुंनाय जाबाय आरो दानि समाव जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ मिनिदों जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ बायदि बाथ्रा दान्थेलायदों बड'लेण्ड सोमावसारनायाव माने बिपिएफनि आखाइ दं होननानै जायफोर बुंदों बैसोर बायदि मानसिखौ नायोब्ला बैसोरथ' इउपिपिएलनि सापर्टार गोजा ओंखायनो आं गुरै खावलायदों आरो गासैनि सिगाङावबो आं गासैनि सिगाङावबो आं फिन बुंबावदों बड'लेण्ड सोमावसारनाया सोरबा राजखान्थिजों लोब्बा गैया गाबोननो इउपिपिएलआ ओंखारोब्लाबो बेजों ज' ओंखारफागोन गाबोननो बिपिएफनियानो जा इउपिपिएलनियानो जा जि राजखान्थिनियानो जा बड'लेण्ड सोमावसारोब्ला गासिबो ज' रायजो राजाया ओंखारगोन मानोना रायजो राजानि सिमा बड'लेण्डसो सोरबा दैदेनगिरिखौ बड'लेण्ड बिफ्ला गेदेर गोलाव खालामनाय नङा सोरबायासो दिनै बड'लेण्ड सोमावसारफ्लानानै बड'लेण्ड सोमावसारै गावसोरनि राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय खामानि मावदों गावनि राजखान्थिनि गादिखौ बोरै मोनफैगोन बेखौसो एकदम बुंनानै बाथ्रा दान्थेलायनाय दान्थे बिदान्थेया जागासिनो दङ ओंखायनो बुंदों गासिबो ज' खौसे जा जुदि जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ मोजां मोना जायफोरा बड'लेण्ड नांला होननानै सानो सिरि थानायानो साबसिन बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा दैदेनगिरि जादोंमोन बैसोरो बड'लेण्ड सोमावसारनायनि उनाव गादिनि अफार मोनबायब्ला गादिखौ नोङो जुदि लानो सानबायब्ला राजखान्थिनि फोथाराव आगान होनो लुबैब्ला राजखान्थियाव आगान होनानै दलद था बेनो मोजां मालाया दाबिनायाव एबा मालाया सोमावसारनायाव कुनु बे बिपिएफनि बे गादि मोननो बे टिकेट मोननो बे माबानि राजखान्थि टिकेट मोननो बेफोरबायदि सोमावसारफ्लादों दा बेखौ बुंलायबाय थाबा मा जानो ओंखायनो गासिबो खौसे जा जोङो बर' हारि खौसे जा बुङो नाथाय माथो गावजों गावनो माथो एनानि जोंनि दैदेनगिरिफोरा राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै मा होनो बर' हारि खौसे जा गावसोरनो माथो दैदेनगिरिफोरानो माथो बखिलायबाय थायो बिदिबालाय माबोरै खौसे जानो देलाय आरो दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरानो बुंनो फैबाय दिल्लीयाव थांनानै हमजाजोब्बाय माबाय बेफोरबायदि बायदिसिना बुंदों पुलिसजों हमजाबाय बा मिनिदों आरोना बड'लेण्ड सोमावसारग्राफोरखौ हमजानायनि जेलाव सोजानायनि नाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बेफोरबायदि जेलाव सोनाया साधारनसो
नोंसोर मिथिया नामा भारतनि जारिमिनखौ भारत उदांस्रिनि जारिमिनखौ मिथिया महात्मा गान्धी मोना बेसां जेलावसो जानाय बेसां लावथि मोननाय बेसां पुलिसजों बुजानाय बेखौ जों मोनथिगौ जारिमिनखौ फरायनानै नङा होमबा दिनैनि दिनाव मानो बड'लेण्ड सोमावसारनायखौ मानो बेफोरबायदि ओंखायनो नोंसोर राजखान्थिनि साननायखौ ज्राब गार राजखान्थिनि सार्थखौ सानोब्ला बेफोरबायदि एनायनाया जाबाय थागोन गावनि सार्थखौ जाय सानबाय थागोन दिनै आंनि राजखान्थिनिया इदि जानांगौ इदि लाब लाब जानांगौ बेफोरबायदिखौ सानलायबाय थाबा बेफोरबायदि बखिलायबाय थागोन आरो जायफोर बखिदों एकदम रोखा रोखा नुखायो माने एकदम बे हान्जानि होननानै एकदम नुखाथारो बिसोरनि पस्ट बिसोरनि कमेन्टखौ नायबानो सिनायो आच्छा जियानो जा जोंनि बर' रायजो राजानि सिमा बड'लेण्डसो सोरबा राजखान्थिजों लोगो जानानै बे राजखान्थिनि मानसि होननानै बुंबा जानाय नङा गाबोननो इउपिपिएलनि कंग्रेसनि बिजेपिनि सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो बड'लेण्ड सोमावसारफिनबाबो बर' रायजो राजाया ओंखारगोन बेखौ जों रोखा मोनथियो आरो जों रोखा बुंनो हायो मेनलि खोथाखौ बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड सोमावसारगिरिफ्रा एबा बनसुआ जेब्ला जेलावसो जादों जेब्ला पारमिसनखौ केन्सेल खालामजादों होनदों बै समाव एबसुखौ बखिदों एबा दा गोआव थानाय इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफोरखौ हाय हाय एबा एबसु हाय हाय होननानै बुंदों दा बेफोरबायदि बुंनायनि थाखाय आंबो बेखौ दुखु मोननाय फोरमायो एक्चुअलि बेफोरबायदि बर'जों बर' हाय हाय होनलायनो गोनां गैया मानो होनबा एबसुआबो दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ माने बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'दोंसो होननानै जोंनो रोखा फोरमायना होखादों नङा होमबा दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरा बेफोरबायदि हाय हाय बुंलायोब्ला नेक्स्टआव बेफोरबायदि ज' बड'लेण्ड सोमावसारनाया जानाय नङा दिनैनि दिनाव बनसुआ बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुखौ हाय हाय होननानै बुंदोंब्ला दिनैनि दिनाव बिपिएफनि सापर्टार होननानै जुदि गावसोरनो इउपिपिएलखौ हाय हाय होनदोंब्ला गाबोननो एबसुआ जुदि बड'लेण्ड सोमावसारफिनो बिटिआर सुक्तिया मोजाङै मावफुंजायैयाव अब्ला बनसु एबसु गासिबो माथो ज'आनो जानाय नङा गाबोननो जुदि बेफोरबायदि बिटिआर सुक्तिया मोजां नंमारा होननानै मावफुंजायाखै होननानै एबसुआ बड'लेण्ड सोमावसारोब्ला बनसुजों एबसुजों ज'यै माथो बड'लेण्डखौ सोमावसारनाय नङा गाबोननो रेल लामा एबसुआ जुदि जथियोब्ला गाबोननो बनसुआ राजा लामायावसो जथिनाय जागोन माथो बिदिब्ला बड'लेण्ड सिमा मोनसे खिन्थु बेफोरबायदि मोननै मोनथाम आफाद दानानै खौसे जायाब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां दुखुनांथाव जागोन मोनसे आफाद दानाय एबा हारियाव गुबुन आफाद थानाया कुनु गेदेर बाथ्रा नङा बेनि जेबो हेंथा होनांगौनि गोनांबो गैया नाथाय खौसे जानायासो मेन खोथाया खौसे जानांगौसो खौसे जायाब्ला जोंनि बर' हारिनि थाखायसो खहा जायो दिनैनि दिनाव सोरबा राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय खामानि मावदों जों बेखौ बुंनो थाङा बर' रायजो राजाया बेखौ बुंनो थाङा नाथाय बैसोर बायदि आफादजों बुंलायगासिनो दङ बबेबा राजखान्थिनि होननानै बुंलायबाय दं माने राजखान्थिसो बुंलाय दं बे मोनसे राजखान्थि बे मोननै राजखान्थिजोंसो जोंनि बर' हारिनि गेजेराव माने फोरमायलायगासिनो जे बे राजखान्थिनि आखाइ दं बे राजखान्थिनि माने मानसि बे माने गावनि राजखान्थिनि गोहोखौ मोनफिनथों होननानै बेफोरबायदि बड'लेण्ड बिफ्लादों होननानै गोबांनो राजखान्थिगिरिफोरासो बुंदों नाथाय गासै बर' रायजो राजाया दिनैसिम बुंनो थाखाय जे बड'लेण्ड सोमावसारनाया बबेबा राजखान्थिनि थाखायसो माने गोहोआव फैफिनथों होननानैसो बड'लेण्ड बिफ्लादों बेखौ रायजो राजाया बुंनो थाखाय नाथाय सोरबा राजखान्थिगिरियासो बुंदों सोरबा आफादनि मानसियासो बुंदों जाय आफादा बड'लेण्ड सोमावसारदों नाथाय बै आफादनिनो सोरबा दैदेनगिरिया राजखान्थिजों थोंजों लोब्बा थानाय मानसिफोरासो बांसिन बुंनायखौ नुनो मोनदों दा ओंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा खौसे जानांगौ आरो जायफ्रा दैदेनगिरिफोरा बुंदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि बड'लेण्ड सोमावसारनाया माने राजखान्थिनि लाबा लाबनि थाखायब्ला नोंथांमोना डाइरेक्ट सिदा बुंदो जे बड'लेण्ड बिनांला जों बिनानै जों मोनथिबाय जोंनि सायाव बुंदों बड'लेण्ड होआनो होननानै डाइरेक्ट बर' रायजो राजाफोरनि सायाव क्लियारिफिकेसन होब्लानो बर' रायजोफोरा मा बनसु मा एबसु रावजोंबो बड'लेण्ड सोमावसारनायाव ओंखारफानाय नङा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोननि सायाव गुरै खावलायदों नोंथांमोना फोरमायबानो जाबाय क्लियारिफिकेसन होबानो जाबाय मोनसे आफादखौ बखिनाय माने जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंबा नों आंबा आं गावस्रालायनाय ओंखायनो रावबो आफादजों बखिलायनो नाङा दिनैनि दिनाव एबसुआनो जा सोरबा बनसुआनो जा सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरि एबा बबेबा राजखान्थि हान्जायानो जा जों बखिलायबाय थाबा जानाय नङा मानोना जोंनि माबाया थांखिया मोनसेल' बड'लेण्ड आं सिगां मोननैसो सोंथि सोंदों नाथाय बेनि सोंथिखौ गोबाङानो फिन होनो हायाखै आं फिन बुंबावदों जायफोरनो बड'लेण्ड नांला नोंथांमोना सिरि था आरो जायफोरनो बड'लेण्ड नांगौ नाङा बेखौ
रोखा रोखा गावबा गाव फेसबुक पस्टफोराव फेसबुक पेज निउस पर्टेलफोराव फोसावनानै लाखा गावबा गाव स्टेटास होनानै लाखा गोबांखौनो बुंदों दिनैनि दिनाव बबेबा राजखान्थिनि बे राजखान्थिनि होननानै बुंलायबाय थानो गोनां गैया जोंनि सिमा मोनसेल' बडलेण्ड दासिमबो बे बडलेण्ड सोमावसारनायखौ मा होनदों लांगासिनो दङ आं नेक्स्टआव बुंबावगोन दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा गिबियावनो बिनाय थाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।